हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरलायबाय। आसा खालामो भिडिअखौ हानायमानि जोबजासे नायलांगोन। स' लोगोफोर, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्राफोरनिसिम गोजोनथाव खौरां। स' लोगोफोर, मेहेरगोनां फिल्म्स प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोदानै मोनसे फैनो गोनां आबुं मोनसे बर' सावथुन। बे सावथुननि टाइटेलनि मुङानो जादों बर'नि थै। स' लोगोफोर, बे भिडिअनि स्क्रिप्ट राइटार डिरेक्शन बिथां सपन केआर ब्रह्म आरो बे भिडिअआव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सोरां नार्जारी, पूजा मोसाहारी, रिंकी ब्रह्म आरो बबिता बसुमतारी आरो बर'नि गोबां आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। आरो बे भिडिअनि प्रडिउसखौ खालामदों रोंसार मोसाहारी। स' लोगोफोर, बे भिडिअनि शुटिंआ थाबैनो सोलिसिगोन होननानै फोसावदों। लोगोफोर, बे फिल्मनि शुटिंआ मार्च दाननिफ्रायनो जागायगोन होननानै फोसावदों आरो बे सावथुनखौ बे बोसोरावनो सेप्तेम्बर दानाव मेहेरगोनां फिल्म्स प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन होननानै फोसावदों। स' लोगोफोर, बे सावथुनखौ नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायदो। स' लोगोफोर, जेब्ला बे सावथुनखौ रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे आपडेट लानानै फैबावगोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौ अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांनिसिम थाबैनो नटिफिकेसना सहैयो।